मैयानि जि जाथाय जानाय बेयो जोबोद दुखुनांथाव आरो भेरि आनफर्चुनेट आरो बेखौ जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानगोनां वार्किं प्रेसिडेन्ट दावराव दिख्रेब सारजों लोगोसे इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स जों जयैनो दिनै गुवारै सावरायनाय जादों जिहेथु मैयानि जि जाथाय 7टा मोनाबिलि 7टा 8टानि गेजेराव जे फंबाय सिकना बिस्मित बिथांखौ खासि बिस्रि आदिबासि सान्थालि बिथांमोना बुथारदों। दा बियो बिराद आनफर्चुनेट आरो बिराद दुखुनांथाव जाय जोङो जोंनि बर' जायगायावनो जोंनि बर' मानसिया दाउ अमाफोर बादि जि बुथारजानाय आलाय सिलाय दा बे जिनिसा गोबाव समनिफ्रायनो जाबोदों आरो दाबो जादों। दा जों सेफटि आरो सिकिउरिटिनि थाखाय दिनै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबादि जाया दिनै बेफोरखौ लानानै जों दिनै गुवारै सावरायनायनि गेजेरजों गोबां आफादफोरनि गेजेराव जों डिपुटि कमिशनारनि थ्रुयै जों भारतनि प्रधान मन्त्रि आसामनि चिफ मिनिस्टार भारतनि हम मिनिस्टार आरो बिटिसिनि गभर्नमेन्ट आरो पुलिस प्रशासन डिसि बिथांमोननो जि जों मोनसे लाइजाम गथायनाय जागोन मेम'रेन्डाम आरो जों डिसि अफिसाव जों एसे उनावनो गथायगोन डिसिनो। दा बेवहाय जोङो बिथांमोनखौ जों 24 घन्टानि गेजेराव जिहेथु माने जाय कालप्रिट बिथांमोनखौ हमनांगौ आरो जास्टिस जाय गोमाजानाय जिउ बिथाङा मोननांगौ बेखौ जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों लिरदों आरो बेनि गेजेरावहाय जोंहा दिनै बर' माहारि फरायसा आफाद आरो जोंनि गासैबो जोंनि समाजनि अर्गानाइजेसन बिथांमोना जि थि खालामदों दे जोंहा दिनै जोंनि जि समयसा जादों बे समयसानि गेजेराव जे माबाफोर बाहेरानिफ्राय डिरेक्सनफोर दङब्ला एबा इन्डिकेटफोर दङब्ला जिहेतु एसेम्बलि इलेक्शना खाथिसिन जिहेतु जोंनि गेजेराव बर' अनाबर' सृष्टि खालामनायनि माखासे षड्यन्त्र खालामनो सानदोंब्ला दा बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ जों बेखौ खावलायगोन। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो इलेक्शन फैयोब्ला जिहेतु जोंनि बिटिसिआव हुलुस्थुल खालामनायनि जि समयसा बेखौ लायो आरो जोंहा बेराफारसेथिं सिन्था खालामनांगौआ जाहैबाय थांनाय समावहाय जोंनि बर'फ्रा एबा बर' आफादफ्रा 6टा जाथि जनगोष्ठी एसटि बिनायनि सायाव जों अप'ज खालामदोंमोन आरो बेराफारसेथिं दे जोंनि बिटिसि ओनसोलावहाय बर'फ्रा राजनितिकआबो स्ट्रं मोनसे महर लानायाव सोरबा जोंनि बर'नि बिरोधि बिथांमोना जितु गन्दगल खालामनानै माखासे भट पलाराइजेसननि बेलायावबो साननायनि खोथाबो थानो हागौ। बिनि थाखायनो जों सांग्रां जानांगोन आरो बेफोरबादिखौ जों लायहोनो नाङा आरो बेयावहाय जों बर' हिसाबैनो मोनफ्रोमबो आफादफ्रा जों सांग्रां जानानै बेफोरनि सायाव जोङो गसंथानांगोन आरो जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबादि भायलेन्स जाय बिथांमोना सिन्था खालामदों बर' आदिबासिनि गेजेराव बर' मुस्लिमनि गेजेराव बर' गोबांफोरनि गेजेरावहाय जाहाथे बेफोर जिनिसा जाया। दा बेफोर अभारअल जों बिटिसि ओनसोलाव सान्थि लाबोनो थाखाय आरो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीजों जों मिलायनानै थानो थाखाय आरो जोङो बर' हिसाबै जोंनि हायावनो जों बर'निनो सासे थागिबि हिसाबै जों बिखा फोदाननानै जों थानो थाखाय जोङो दिनै माखासे सिन्थाधारा खालामदों आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आसाम गभर्नमेन्टजों जों बेनि सायाव गुवारै सावरायनायनि जोङो मोनसे सम लादों। बिथांमोना गाबोन जोंनियाव फैगोन सावरायफैगोन आरो दिनै डिसिनि थ्रुयै जों आसामनि चिफ मिनिस्टार भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो जों डिसिनि थ्रुयै लाइजाम दैथायहरदों मेम'रेन्डाम जायनि गेजेराव जोङो बे कालप्रिटखौ हमनांगौ आरो जाय माने आयेनखौ आखायाव लानानै सासे सुबुंखौ दिनै जिउ खोमानाय बियो दिनै गोरलै बाथ्रा नङा जिहेतु बिराद गिदिर मोनसे बर' जाथिनि थाखाय लाजिसिंसिं आरो बर' जाथिनि थाखाय दिनै बिराद गिदिर मोनसे साननांगौ। बेखायनो बेफोरखौ जोङो मोनसे माबायावहाय लाबोनो थाखाय जों बेखौ दिनै डिपुटि कमिशनारनि गेजेरजों जों बे मेम'रेन्डामखौ दैथायनाय जागोन।